नैबे जोंनि सेरफांगुरि बाजारनि सिङाव गायसनजानाय सिखनाजार फरायसालि बावहाय जोंहा गायसनजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम बियो 7 बोसोर जानानै थांबाय आरो जों माखासे बोसोरफोराव पेरेन्ट्स मिट बा बिमा बिफाफोरजों लोगोसे फोरोंगिरि जों बयखौबो दिनै जयै लोगो हमलायनानै बोसोरनि गेजेराव मोनसे हाबाफारि जों बेखौ दिनै खुंफुंनाय जादों आरो बावहाय जोंहा आलासि महरै लेंहरदों जोंनिनो सोलोंथाइ बिफाननि EM मानाव गेदेर श्रीजुत रबिराम नार्जारी बिथां आरो लोगोसे ग्रेस इंलिश स्कुल बलामजरानि मानाव गेदेर प्रिन्सिपाल आरो माखासे जोंनि ओनसोलनि साननो हनो गोरों इन्टेलेक्चुवेल गासैखौबो जों लेंहरनानै दिनैनि बे प्रग्रामखौ मेहेर गोनाङै जों खालामनो सानदों आरो बेनि गेजेरजों जोङो बयनिसिमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम बेखौनो दिन्थिनो नाजादों जे जोङो बर' माहारि दानायनि गेजेराव सोलोंथाइया जोबोद गोनांथार जोङो बाहाय सिखनाजार फरायसालियाव इंलिसखौबो मोजाङै फोरोंनाय जायो आरो बेजों लोगोसे जोंनि बर' बिमानि गोदै राव जायखौ बिमानि राव MIL जों बे बर'खौबो बावहाय MIL साबजेक्ट हिसाबै फोरोंफानाय जायो आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनिनो एसामिस राव आरो बेजों लोगोसे हिन्दी रावखौबो बावहाय फोरोंफानाय जायो जोङो बे हाबाफारिखौ बोसोरै खुंलांबाय थागोन आरो बोसोरफ्रोमबो जोंनि पेरेन्ट्सफोरखौ बे हाबाफारियाव गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय आं गुरैयै खावलायो जाय दिथागिरि बिथांमोननि सेराव जोंनि आर'जआ बेनो जे गथ' गथायखौ खालि स्कुलाव हरनायावनो बिथांमोननि दायथ'आ जोबा जों बावहाय समनि गेजेराव फोरोंनांगौखौ फोरोंगोन सोलोंहोनांगौखौ जों सोलोंहोगोन बेजों लोगोसे जेला गथ'आ न'आव थाङो मानगोनां गारजेन नोंथांमोन जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ परबिटाव दोनो बिसोरनि जानाय लोंनायखौबो जोथोन लायो बिसोरनि देहाखौ जोथोन लायो खारन सोलोंथायाव गाहाम देहा नङाब्ला जाया ओंखायनो जोङो गारजेनफोरखौबो गुरै खावलायो सोलोंथाइजों लोगोसे गाहाम देहाया जोंनो जोबोरैनो गोनांथार आरो माहारिनि गेजेराव सोलोंथाइया जोबोद गोनांथार सोलोंथाइखौ गाहामै जोङो गथ'फोरखौ सोलोंथाइनि गेजेरजों जौगाहोनो हाबासो जोंनि बे नोगोरारि गाहाम आखल आखु गोनां नोगोरारि बानायनायाव सोलोंथाइया जोबोद गाहाम बिबान दङ होननानै जों फोथायो। सिखनाजार इंलिश मिडियाम फरायसालियावहाय जोङो एनुवेल डे काम पेरेन्ट्स डे सेलिब्रेसन खालामदों बे जानाखि जोंनि बे सेलिब्रेसन्सआव जोंनि मानगोनां गार्जेन्स बिथांमोनहा फैदों पेरेन्ट्स बिथांमोनहा फैदों आरो बेजों लोगोसे जोंहा एजुकेशन बिफाननि आथिखालनि जानाखि एजुकेटिभ मेम्बार अफ एजुकेशन इन द डिपार्टमेन्ट अफ द BTC बेबो फैदों फैनानै मोजांथारै बा गाहामथारै बिथाङा बिबुंथि लाखिदों आजिखालिनि थासारि फरायसालिनि थासारि फोरोंगिरिफोरनि थासारि आरो बेजों लोगोसे गोबांथारै गार्जेन्स बिथांमोनखौ पेरेन्ट्स बिथांमोनखौ मटिभेट होनायजों लोगोसे जोंनि स्टुडेन्टसफोरखौबो मटिभेट होदों दा आं बिनि थाखाय सिखनाजार फरायसालिनि जानानै बिथांखौ हाजासे साबायखर बावदों आरो